तो हेलो गाइस गुड मॉर्निंग एंड वेलकम बैक आंनि मोनसे गोदान भिडिअ गासैबो हरनाय जाफिनलायबाय दाख्लै भिडिअखौथ' नोंथांमोना नुखाबाय दाख्लैथ' खोनाबाय आङो बेबिया जोंना बयना गर्ल ओमफ्राय गोबाङानो कमेन्ट हरदोंमोन नालाय ना आदा बेबिनि नामखौ मा दोनखो थाबनो खोन्थाहर होननानै मिथिनो लुगैदों होननानै ओमफ्राय बेनि थाखायनो आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव लानानै फैबाय आरो ना बेबिनि नामा मा नाम आं दिनै खोन्थागोन आरो Meeting Dipali फैदो दिपालि हाजोआव फैदो मेथाइ लाबफानो होदोंमोन मेथाइ लाबफायाखै ओइ हाल्ला आंनि गथ' हाल्ला जागोन नोंथांमोनखौ माने थाबैनो 30K खालामना होनना बुंदों नोंथांमोना दाबो खालामना होआखै आरो ना थाबैनो खालामना होदो जोंहाना बेबिया एकदमबारे ओमफ्राय मैथाया दे एकदमबारे मानसिया बिराद दुरबल जादों आरो ना मानि थाखाय आं इखौ सिगाङाव बुंखादोंमोन नै जेब्ला माने इयो डिलिभारिमोन ना इ डिलिभारि जानाय समाव माने इखौ माने मुलि होयोना डाक्टरनिफ्राय आइरन टेब्लेट ना मा होनो इयो आइरन टेब्लेट होननायखौ जायाखै आरो ना बेनि थाखाय बिराद लोरबां खालामदों माने इखौ आवगोल होनखादोंमोन आङो जा होननानै ओमफ्राय जाया माने इयो दुगिया आंखौ जेबो खालामनाया बिराद ताग्रा जाहैबाय दालाय बादि मोनदोंलै डाक्टर नायबाबो अजा नायबाबो फाहामनो हायाखै माथो नों बेसे जादों गरसे गरनैल'सो जादों ओमफ्राय खबरा बोरै बेड निउज मा बेड निउजलै माने मोजां नङा आंना खबरा फार्स्ट टाइम नालाय ना बिफा जानायनि खुसियाथ' बेलेग जाखायो नालाय बिराद हेपि जादों आरो ना आङो फिसाजो नुनानै बामनो मोननानै खुसियानो बेलेग जाखायो आरो ना नोंथांमोनाथ' मिथिखायो नोंथांमोनाबो जुदि फार्स्ट टाइम बेबि मोननाय समाव माबोरै एक्साइटेडमोन आरो ना मालाय लाबोसो मामि जाब्लासो इमानि नाङा ओमफ्राय आं बामा जाहैबाय मालाय बामबासो मालाय माबा गाबाथाय बुरखायनानै दोनबासो माने मामि जाफ्लाबाय थागोन जि सेटेनखौ बाबाबो मायाबोनो फैसा गैया नों बेदर मोनजा नोंला स्कुटिया इबासो थालांनो हागोन आं नङाबा थालाङा थांसैसो आं सोरनि स्कुटिखौलाय आं गैयालै ओमफ्राय नोंसोरथ' बुंगासिनो ना बेबिनि सेहेराखौ देखायदो बेबिनि फेसखौ नायनो लुगैसोबाय बेबिया माबोरै होननानै आंखौ दानो देखायथ'नो हानाय नङा साननैसो नेबाय थाबानो जाबाय आरो ना मानो होनबाथाय दा बेफोरबायदि उन्दै बैसोआव गोबां मानसिनि सिगाङाव मोजांबो थायो गाज्रिबो थायो ना ससियेल मिडियाबाबो बेनिखायनो देखायथ'नो हानाय नङा आरो ना मानो होनबाथाय जेब्लासिम मास मोनसेया जायाना अब्लासिम माने सेहेराखौ देखायनो हानाय नङा आरो नोंसोर साननो नाङा दे बेफोरबायदि सिम्पेथिनि थाखाय बा भिउनि थाखाय बेफोरबायदि नङा मानसिया गोबां माने मोजांबो थायो गाज्रिबो थायो बेनि थाखायनो माने दा सेहेराखौ देखायनो नङा ना मिथिदो खोमा ओमफ्राय नै जोंहा बिमाया गैला खावलिब्लि जालांबाय ओमफ्राय नै बेबिया ओमफ्राय खोन्थानोसै आङो बेबिनि नामखौ मा दोनखो नोंथांमोना सोंगासिनोमोन नालाय बेबिनि नामखौ दोनबाय माने गोबाङानो बुंदों आरो ना पन्जिका नायनानै दोन माबा दोन होननानै खिन्थु नाम दोननो गोनां जाथारदोंमोन नालाय सार्टिफिकेट दिहुननो थाखाय पन्जिका नायस्लाबनो थाखाय टाइम मोनदों आरो ना ओमफ्राय बेनो नामखौ आङो गोजाननिफ्रायनो खोन्थाहरबाय आं अब्ला सल'दोंमोन नालाय गेस्ट्रिक जादों गोजाननिफ्रायनो खोन्थाहरबाय ओमफ्राय पन्जिकाफोरखौ उनाव नायनोसै आरो ना ओमफ्राय आंनि फिसाजोनि नामानो जाहैबाय आंनि बेबिनि नामानो जाहैबाय फ्रेसमिता आरो ना लोगोफ्रा मिथिखाबाय दा नामा मोजां ना गाज्रि कमेन्ट खालामना खोन्थाहर ओमफ्राय आरो मोनसे जुदि नेक्स्ट भिडिअ नोंथांमोना ना बे नेक्स्ट भिडिअ जुदि बेबिनि फेस रिभिल जेनेबा एसे उनाव आरो ना ओमफ्राय नायनो लुगैदोंबाथाय बे भिडिअआव 500 कमेन्ट हरनायनोसै नोंथांमोना पावार दंना गैया 500 कमेन्ट हरबाथाय आं नोंथांमोननि सिगाङाव बेबिनि फेस रिभिलखौ थाबैनो खालामना होगोन आरो ना थाबैनो माने मास मोनसेखौथ' नेखानांगोन नालाय आंहा बे मिनिबाय थायो आरो ना हारसिंनो माने मिनिबाय थायो दि नायनानै माने जि खुसि मोनो आंबो मिनिनायखौ नुनानै दसे थालायबाय ओरै मिनिसिगोन खिन्थु खिनाय हासुनाय बिराद थाब जायो आरो ना एसे उन्दै मानसि नालाय ओमफ्राय मा लेजि जागोनथाय हरावबो बांद्राय उन्दुनो मोना होनबाबो जायो आरो ना मेगन मोदै जायो आरो फिसाजो मोनदों जेथिया आथिङा नुजाबाय नै गुसु थान्दा जायाखैलै खिथाबा जायाखै मैथा खिथाब गिदिर होबाय गिदिरानोखा ini गिदिरानोखा एकदमबारे बिमाया नालांगिसो माने दे बारा बामनो रोङा माने ओमफ्राय लोरबांबांथार जालांबाय बेसेरा एबारसो फार्स्ट टाइम नालाय ओंखायनो बामनो रोङाखै आरो सेकेन्ड टाइमावलाय फिसा बामाखै नै हसे गोसानो तख्लायबाय दे मैथा बिमा जाना माबोरै मोनदों बिमा जाना माबोरै मोनदों आं मोनसे खोथा सोंदों नोंनाव नामखौ मोजां मोनदों ना मोनदिया खोनालाय नामखौ मोजां मोनदों ना मोनाखै फ्रेसमिता मोजां मोनदों ना मोनाखै एसे गैथारला दुरबलबो किलि आंसो बानमासिगो नामखौ मोजां मोनदों ना मोनाखै खोन्थाग्रो होमबासो बांमोन आं
Ha? Mama dia malah gambar tanah nambang. Nah, aku senang demal kami tanah kenta. Mudah-mudahan gaji bunda. Bentar le. Di baba. Segila lagu pun. Bifa sana mun pada तुम्हारी पे इतना नानी. Yes, hasuna bu bay ve kina bu yani. Ses ne? Ne kindile mita? Ha, isi kibawdung na jiku bukan akhir na ini. Kau tahu sekolah ni. Patang bay versi patang bay, patang mana gimana ini? Kalah. Kina bu bay hasuna bu bay. Gemu tak juga kan? Ya, terus gisi stand sekolah ya, di sana nasi mita. बाबाथाय सानाव खेबसेबाबो खिजाखागोन आरोना आङो एकदमबारे पेट पुरुट खिनाबाय थायो माने गथ' गोरलैनि खिनालाय आरो जि मोनामनाय मोनो माने दाथ' बेसेबार खिजायो खैबार खिजायो हराव हरसे थानो सुख मोनायोथ' बेसेरा ओमफ्राय नै लोगोफोर माइरं बायदिसो आरोना सिबिं बायदिसो माने मैथानि दालिया मैथा इदि माने खरि दालिखौल' मोनजागोन आरोना ओमफ्राय बेलेग ओंख्रि जेबो मोनजायानो आरो आं सिगां बुंखादोंमोन आरोना एसे देहाफोरखौ ताल ला मुलि जानदोंमोन आयरन टेब्लेट नामा होननाय खिन्थु खोथा मानिया आरोना गावनि गोसो बायदि थादोंमोन ओंखायनो दा मोनफ्लांदियो आं सिगां बुंबाय थादोंमोन दुरबल जागोन होननानै दुरबल जाया आं बिराद ताग्रा जाहैबाय मारै मोनदो दा माबायदि मोनदों मोजां मोनदों सिगां ओंखारदोंमोन आं नोंखौ मुलि जानो होननानै फुलालानो आरो बगासम जादोंना गोरनाफोराव नै बेफोरो बिथिंबो मानसियाथ' डेन्जार गाहाय जाबाय आंसै एबार गोसो जाफिनसिगोन आरो बिमा जानानै हेपि मोनदों ना हा बिराद खुसि मोनदों नामा आरो साबेसे दसजन आरो दसजन बारा ए हागोन जानो अ आं सौलायो माने फाग्ला सापरि थांदोंमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय सापरिनिफ्राय दासो मोनफैदों आरो नैथिं सारायाव माने बादाम एवना लादो आरोना बादामा गोथांमोन बे एवदो माबानि रायजोनि होदोंमोन आरोना गायनो थाखाय होदोंमोन बे बादामखौ ओमफ्राय हेन्दा एवनानै जों जागासिनो माने इथिं नै जागासिनो सासे आरो एकसा मारै जागोनलाय नायलाय जालाय ओंखामबो संगाबाय ओंखाम दा ओंखाम संगासिनो बेनो बादामा माने बारा टेस्टि नङा दै बादामा जानो एसे दैस्रु माने ट्रेनाव फाननायफोर बायदि नङा लकेल माने पुरा मुलि होनाय आरोना गायनो होनाय नालाय मुलि होनासो ओंखार जानो हागौ इयो ओमफ्राय भिडिअखौ बारा गोलाव खालामनो होनना सानला आरोना लोगोफोर भिडिअखौ बेसेबां दोनथ'नोसै नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामनो दा बावगारा आरोना ओमफ्राय आरो लोगोसे फैगासिनो मोनसे इन्टारेस्टिं भिडिअ बेनि सिगाङाव साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय चेनेलखौ होमबासो नुगोन इन्टारेस्टिं भिडिअ अब्ला बाय बाय